सोलिहोना फुननो गासिनो ना खानाया बेना मा राफ जाबायमोन आरो बेनाबो आंनि बायदि खानाया अइलि सिदोब दोब थाबाय थायो जेल दाब देबनो ओमफ्राय दिनै बिमानियाव मेकआपबो खालामदोंमोन माने आं सिखायदोंसो नालाय मेकआप खालामदोंमोन ओमफ्राय बिमाया दख'ना गानना रेडि जाना फट' शुट खालामनो फट' साफायजानो दङ आरो ओमफ्राय फट'बो साफायनानै होबाय Nyondong. हमारा बोडोलैंड फौजी लेके तैयार मोबाइल लेके तैयार Wadi mas. Comunico. Wadi mas suka. mana kilan nada mana kilio Nah, nodong. Sentil. proof Raza sabay song Raza Break. Mama dala ya gitu. Budole flori job 지금 Yes. बेयावनो थांगासिनोमोन जोङो ओमफ्राय नेदोंमोन गावसोरनि न'आव ओमफ्राय जों दा जमा साथामबो थांगासिनो Dina deh Spies lah nanggo दा मटरनि चटनि बानायनो नागिरदों आंनि स्टाइलाव आरोना आं बिदि जानायनि मोजां मोनो Thank you for watching, guys.